Okay, good evening बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम दा जों बावहाय डिसकास खालामगोन बेनो जाबाय BTC Gr-3 Gr-4 TET नि रिजाल्टनि सायाव एन्ड एपइन्टमेन्ट लेटारखौहाय माब्ला मोनहैगोन बेनो जाबाय MLA इलेक्सननि सिगां नामा थ' बेनि सायाव जोङो सावरायगोन दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना हानायसेबां शेयार लाइक एन्ड कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो गासैखौबो बरायबाय आंनि बड'आ जोब इनफो इउटुब चेनेलाव थ' आइ होप बयबो मोजां दं नङा होमबा Visit Boro Gr-4 result who I am होनदों माबे आसाम पुलिस आदसा एप्लाइड डेट सोदोमस्रि गुड इभिनिं लाइभआव सोर दङ नोंथांमोना कमेन्ट्स खालामनांगौ एन्ड इडु इनफो होनदों आदा LPUP माब्ला ओंखारगोन बेनि सायावबो कभार खालामगोन फंबाय टेनसन गैया गोबाव रायज्लायगोन 1 घन्टा थानो नाजागोन लाइभखौहाय हु एम आइ होनदों SSSD आगनिबिर माला एप्लाइआ बुंगासिनो दङ लाकि बर' गुड इभिनिं एन्ड कार्टुन्स किड्स गोदान गैया नामा Eric Nikwada okay Rohit Kuyari good evening and Basudev good evening Nursery blog गासैखौबो वेलकाम लाइभ स्ट्रीमाव SSC आ फैथ'वाखै दे SSC आ फैहां जागासिनो दङ दे दा मेडिकेल टेस्ट जागासिनो दङ ना बेखायनो एड जासिगोन एन्ड कम्बाइन हायार सेकेन्डारि लेभेलनि बिनि एग्जाम जागोनलाय GD आ फैथारसिगोन दे कमेन्ट्सखौ आं फरायग्रोबावनो माखासेनिखौ सन्जय ग्रुप मानो रिमुभ खालामखो सार ग्रुपआ रिमुभ खालामजोब्बाय आं सिगांनो खालामखादों माने खायसे नाम्बार लालायनानै गावजों गाव डिस्टार्ब खालामो ना थ' बेनि थाखायनो रिमुभ खालामबाय जनालि मिजिं गुड इभिनिं एन्ड पिंकु Gr-4 रिजाल्ट्स माब्ला आदा सावरायगासिनो दङ फंबाय कमेन्ट्सखौ खालाम हानाय एसेबां कमेन्ट्स खालाम बेनिफ्राय दैख्लं कुमार ब्रह्म बोरायसिगोनलै आदा बोरायखासिगोन उफाय गैयाना गोजां बोथोरजों ग्रेब थांबावसिगोन लाकि बर' मा खबर आदा नोंहा मोजां आं मोजाङै दङ आदा नभेम्बराव आसाम पुलिसनि पस्ट फैबाय फिजिकेला माला जाथावथाव जानुवारिनि सेकेन्ड सप्तायाव जागोन मागोनि उनाव जानुवारि फेब्रुवारि नांहैगोन जांगिला नार्जारि BTC Gr-3 Gr-4 माला फैगोन रिजाल्टआ बेखौ सोंगासिनो दङ बयबो ना राजा गयारि गुड इभिनिं ब्रादार गुड इभिनिं केन्सेल जागोन ना जाया सावरायगोन दं सोदोमसारा बुंदों LP काट अफ बेसे थांथावगौ 60नि थांद्रायनाय नङा 58 57 आसा दङ अख्रां ब्रह्म Gr-3 फैला नामा Gr-4 फैला नामा आदसा मा जाबावगोन आदा Gr-3 Gr-4 होनदों मिनिटुन प्रान्जलि इस्लारि गुड इभिनिं कारापसन BTC गभर्नमेन्ट कारापसन BTC अल केन्सेल जानांगौ होनना बुंदों गुड बय होनदों आदा ST होमारसिगोन नामा बेनि सायाव मोनसे मोजां कन्टेन्ट फैगोन आंनि मेन चेनेलावनो होयोब्ला मा लस होआबा मा लस केन्सेल जासिगोन होननानै खोनाबाय आं सेस बरबाद होनना बुंदों नार्जारि ब्लगआ खोनानाया अनेकथा खोनायो केन्सेल जाजोबनांगौ गोदान जाफिननांगौ होनना बुंनो सासेया चलो ठीक है गासैखौ बरायबाय गासैनि कमेन्ट्सखौ पिकआप खालामबाय जुदि सोरबा थालाङोबा कमेन्ट्सखौ खालामना दोन टि आर्मिया बबेयाव जामारगोन मोजां आं स्टाडि खालामबावगोन र' सिलचराव जागोन ना क'क्राझार जागोन ना दार्जिलिं जागोन टेट BTC टेटआ डिसेम्बराव जागोन दा बेखौहाय खोनादों सिङावहाय डिसेम्बर दा डिसेम्बराव जागोन टेटनिया दे LPUPआ टेटना भेरिफिकेसन डकुमेन्टस भेरिफिकेसन नङा आरो मार्क्सनि सायाव इन्टारनेलि जागासिनो दङ थ' बेखौ जों मिन्थिगौ ओमफ्राय मेरिट लिस्टआ क्रिसमासनि सिगां मोननाय चान्सआ दङ तेजपुरावसो टिएआ ग्राउन्ड रेडि जाबाय आदसा तेजपुर सलमारायाव नामा ना अबेयावमोनथाय टिए जाबाय थाग्रा मोनसे दंमोन आं बावबाय एक्जेक्टलि नायफिनबासो मोनथिसिगोन टेटना मोनगोन दे स' टेटना मोनगोन साउन्ड थाङाखै होनना बुंदों माने साउन्ड थाङाखै नामा साउन्डआ थांगासिनो दं माथो दा Gr-3 Gr-4आ BTCआ केन्सेल जाबाय नामा बिनि सायावनो जों फकास खालामगोन दे टेटआ जायनाखि टेटआ जागोन दे टेटखौ टेनसन लानाङा टेटआ मस्ट प्रायरिटि इन LP स्कुलाव जोंनि बर' मिडियामनि थाखाय स्पेसियेलि जोंनि गामियाव LP स्कुलाव सासेल' मास्टार दङ हारसिं एथ' स्टुडेन्टस दङ
तो बेखायनो आई होप गभर्नमेन्टआ बुजिनांगोन टु आन्डारस्टेन्ड ना आवर कन्डिसन बेनो जाहैबायखि माने एलपिआ इउपिआ थाबनो एपइन्टमेन्टआ मोनगोन आई थिंक डिसेम्बराव मोननाय चान्सआ दङ मोनगोन आं मा बुंखादोंखि माने डिसेम्बराव होननानै स' अबियासलि डिसेम्बराव मोनगोन 57 58 काट अफ थानो हागौ नामा बर' मिडियामनि थाखाय एलपिआवहाय इउपि लेभेलाव 60 प्लास जागोन नामा आंनि एनालाइज खालामनायाव आरो दे काट अफ आरो एलपि इउपिआव दाख्लै आसाम टेटखौ नायोबा बर' मिडियामनि काट अफआ 58 गाहाम थांदों एलपिआवहाय बांद्राय गोजौ थाङाखै बेखौ नाय बेखिनि एसे खाथि खाला थांनो हागौ आरो हयथ' 59 58 57 बे मोनथामनि गेजेराव आरो दा जों फैबाय ग्रेड 3 ग्रेड 4 केन्सेल जामारबाय नामा फार्स्टआवनो मा बिटिसिनि सिइएम एबा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनिफ्राय खुगानिफ्राय दासिम केन्सेलनि खोथाया ओंखारथ'वाखै दे थ' बेखायनो बारा इसेबां माने नेगेटिभआव थांथ'नाङा सोरबा सासे मासो बुंदोंमोन नालाय कि माने गासैबो बातिल करा हल टेट मिन्स केन्सेल करा हल বুলি কৈছিলে न किन्तु रिटेनलिथ' फैयाखै प्लास बिटिसिनि सिइएम एबा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां बुङाखै जे खुगानिफ्रायबो बुङाखै आरो रिटेनलि दासिम केन्सेलनि नटिस फैयाखै आरो सिएसबिनि डिसल्भनि अफिसियेल नटिस रिटेनलि दासिमबो जों नुनो मोनाखै स' दङ बाट दानि गोदान सरकारा माखासे सिस्टेमखौ बुजिनो एसे टाइम लाखागोन दा सिस्टेमाव फैनो टाइम लागोन दा टाइमासो बेसेबां लामारगोन बेखौसो दा साननो गोनां जेसेबांनो टाइम लागोन एसेबांनो इयुथ्सआ जोंहाल' खहा दङ खारन दायो जुदि एपइन्टमेन्ट मोननायमोनब्ला नेक्स्ट एडिआरिफोराव बा आसाम पुलिसाव बा गुबुन पस्टआव जायनोखि साख्रि मोनदों एबा मोनगोन थ' बिसोरो एप्लाइ खालामनाय नङा नालाय कम्पिटिसना एसे खम जायो जुदि इथिंबो साख्रि मोना बिटिसिआबो होआ बिथिंबो गोदान पस्ट फैबाय आसाम लेभेलाव होमबा गासैबो एप्लाइ खालामफिनजोबगोन नालाय थ' काट अफआ गोजौ थांगोन आरो दा हमना ला 3000 जन साख्रि होनाय लोगो लोगो 3000 जना खमायगोन नालाय बिटिसिनिफ्राय होमबा फ्रेश केन्डिडेटआ एडिआरि 3.0 आसाम पुलिस गुबुन पस्टआव माने क्वालिफाइ खालामनायनि चान्स थायो आरो स' बेखायनो गभर्नमेन्टआ जुदि एथ' मोजां एग्जाम कन्डाक्ट खालामफानाय बेनो जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया कन्डाक्ट खालामदोंमोन रिटेन एग्जामखौ स' बैफोरथ' दासिम एपइन्टमेन्ट मोनाखै नालाय दा बेखौथ' जों डाइरेक्टलि इलिगेल बुंनो हाथ'वा एपइन्टमेन्टखौ मोनथ'वाखै नालाय थ' आंनि जोंनि नोंथांमोननि लुबैनाया बेनोखि माने एग्जामा जोब्बाय जितु बिनि रिजाल्टखौ होनांगौ एचएस लेभेल टेक्निकेल प्लास नन टेक्निकेलखौ आरो रिटेननि रल नाम्बार ओंखारखानाय जेनाखि 1:15 ना मा लांदोंमोन नामा डिग्री लेभेलाव आं बारा गोसोआव गैला होमबासो मोनथिसिगोन 1:15 लांदों नामा स्केल टेस्टआव भाइभा टेस्टआव स' बिसोरखौ कन्डाक्ट खालामनानै स्मुथलि जाहाथे काट अफआव होयो आरो काट अफ मार्क्स गोबां बिदोंमोन ना थांनाय सरकारखौ काट अफ होयैनि गोबां दाय जादोंमोन जुदि काट अफ होयैनि दाय जादोंमोनब्ला एबार खिन्थु काट अफखौ होनांगोन सरकारा होमबासो इयुथ्सआ गोजोननाय फोरमायगोन आरो खारन काट अफ नुयैयावनो एसे कन्ट्रभार्सि जादों नालाय थ' एबार काट अफखौ जाहाथे सरकारा होयो होमबानो जेबो टेनसन गैया आरो सोर मोनदों सोर मोनाखै मोनथिजोबगोन दा ओंखायनो माने बयबो इयुथ्सआ रिक्वेस्ट खालामदों गभर्नमेन्टखौ आरो गिनाय सोमजिदोंखि माने केन्सेल जामारगोन नामा केन्सेल जाबाथाय ए टु जेड इयुथ्सनि मान सन्मान मेहनत खालामनाय खस्थ' खालामनाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मान सन्मान एग्जाम कन्डाक्ट खालामनानै जेबो मिनिं थानाय नङा आरो दा बेखायनो जों बयबो रिक्वेस्ट खालामनांगोन सरकार खालामो आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ क्रिसमासनि सिगां बा जानुवारिनि निउ इयारनि सिगां जाहाथे होयो दासिम रिटेनलि केन्सेल जायाखै दे एसेबां टेनसन लाथ'नाङा खिन्थु गभर्नमेन्टखौ जोङो बयबो रिक्वेस्ट खालामनांगोन दा बेनो आरो एसएससि निउ भेकेन्सिया अलमस्ट 50,000 खाथियाव थागोन टेनसन लाना फंबायमोना खालि पस्टआ दंखायो अलरेडि पस्टआ दङ नोंसोरनि खामानिया जाबाय फंबायमोना फरायबाय था जायफ्रा 18निफ्राय 28 बोसोरसिम दङ एसएससि जुदि फैगोन आसाम पुलिसाथ' फैखाथारसिगोन टेनसन गैला एनाउन्स खालाम आं कमेन्ट्स हरदोंमोन फेसबुक पेजआव अबे मोनसे हरखो आंनियावबा मा पेजआव हरदोंमोन सबे বিচাৰিছে গ্ৰেড 3 গ্ৰেড 4 যাতে কেনসেল নহয় বুলি তো কেনসেল হ'ব নালাগে সবে মানে ওয়েট কৰি আছে যাতে মানে ৰিজাল্ট সোনকালে আহি যায় তাৰ পিছত স্কিল টেষ্ট কন্ডাক্ট কৰি পেলাই চাকৰি দিয়ক সেইটো সবে বিচাৰিছে ঠিক আছে আৰু আমাৰ MLA ইলেকশ্যন আহি আছে যাতে MLA ইলেকশ্যন যাতে প্ৰবলেম নহয় সবৰ কাৰণে নেক্সট फरेस्टनि सेलारि हाबबाय 2 मान्थ्सनि सेलारि डिभिजना हाबबाय खुसगाव डिभिजना हाबबाय सेलारि मोनबाय नट टेनसन बिसोरना
salary मोनबाय salaryया हाबबाय 32,000 ना 31 something हाबदों and 60 plus 1,000 हाबदों आरो दाखालि हाबबाय आरो division wise हाबबाय थासिगोन कुसुगाव division हाबबाय बेनिफ्राय हलथुगाव division दंबावो नामा मानास division मा दङ नामा आं बारा मिन्थिया खिन्थु कुसुगावना salaryया हाबबाय BCDC हाबथ'वाखै दे BCDC hearing आव दङ 27 नभेम्बराव दङमोन दा बियो मा जागोन बेखौ बुंनो हाला आच्छा आसाम फरेस्ट फैगोन टेनसन लानाङा आसाम पुलिस एडिआरि 3.0 आसाम मेडिकेलाव टेक्निकेल एन्ड नन टेक्निकेल फैगोन रिटेन एग्जाम কি ক'লে দাদা ৰিটেন এক্সাম হোৱাবিলাক কেনচেল বা ৰিজাল্ট দিব লাগে আৰু স্কিল টেষ্ট পাতিব মানে স্কিল টেষ্ট কণ্ডাক্ট কৰিব লাগে তাৰপিছত ভাইভা কৰিব লাগে বুলি চবেই বিচাৰিছে চবেই বিচাৰে নেকি মানে কেনচেল হ'ব লাগে বুলি তো এইটো যাতে চৰকাৰে চালি জাৰি যায় যে কি হৈছে কি হোৱা নাই যাতে MLA ইলেকশ্যন আগে যাতে এপইণ্টমেণ্ট চবেই যাতে পায় এনেকা নহয় যে সব ইলিগেল যদি কাৰোবাৰ যদি ইলিগেল আছে বা এভিডেন্স আছে সোনকালে টাৰ্মিনেট কৰি দিয়ক তাৰপিছত স্কিল টেষ্ট কণ্ডাক্ট কৰক সেইটো বিচাৰ নেক্সট গ্ৰেড 4 ৰিজাল্ট গ্ৰেড কোনো দাগ গইথোৱা এতিয়া আমি ক'ব নোৱাৰো ৰিজাল্ট বা গ্ৰেড 4 ৰিজাল্ট কেতিয়া ভাইভা টেষ্ট বা স্কিল টেষ্ট কণ্ডাক্ট কৰিব বা কেনসেল হল নেকি বাতিল কৰা হল নেকি তো এতিয়া বৰ্তমান ৰিটেনলি আহা নাই ঠিক আছে আৰু আমাৰ মানিনো চিপছ আৰু কোৱা নাই কি মানে কেনসেল হৈছে বুলি নিজৰ মুখেদি কোৱা নাই ঠিক আছে ৰিটেনলি আহাও নাই সো টেনচন ল'ব নালাগে ইমানখিনি জনে পাস কৰি তৈছিলে সবে প্ৰেক্টিস কৰি থাকা স্কিল টেষ্টৰ কাৰণে বা ভাইভা টেষ্টৰ কাৰণে DHS एग्जामा जानुवारियाव मोस्टली जानाय चान्स दङ निउली एप्लाइ जानाया चान्सआ दङ एपइन्टमेन्टखौहाय लास्ट वीक नभेम्बराव मोनगोन DME आसाम पुलिस एडिआरिया अलरेडि इखौ एनाउन्स खालामबाय CMआहाय এতিয়া আপকামিং পোষ্ট হল আসাম পুলিস আহিব এডিআরি আহিব 3.0 আসাম মেডিকেল আহিব তাৰপিছত আসাম পুলিস আহি যাব সবে প্ৰেক্টিস কৰি থাকা প্লাস ACC দি কনস্টেবল আহি আছে ST হथवा ST होनो हाया इजिली होनो हाया ST होबाय माथाय जोङो सलांजोबबाय दानि जिनेकि बादायलायनाय आरो बादायलायनाया ट्रिपल जागोन जों 45 लाख दङ जोंनि ट्राइबेला बिसोरो 1 कौटिनि बारा अब्ला जाब नायबा नोंसोर मा सानगोन रबिराम कैंसिल कैसे कैंसिल करा कि कले कट गल कमेन्ट्स एजन इमे কৈছিলে কিন্তু ৰিটেনলি আহা নাই যে আমি কেনেকৈ বিশ্বাস কৰিম আৰু যাহাটা কেনসেল কৰিব নোৱাৰে কাৰণ এক্সাম কণ্ডাক্ট কৰিছিলে ন ইউনিভাৰ্চিটিয়ে অলপ চালি জাৰি চাব এটো চাব লগিয়া আছে কিছু জায়গা যদি অলপ খেলিমেলি আছে এটো চালি জাৰি যাব চাব হা next ada Assam Police na January physical jagan khongor practice खालामबाय ta एकदम जागोन January ni last week नङाबा February आव जानानै March April आव मोनगोन MLA इलेक्शना April May आव दङथ बिहार ना जाबायना बिहारा सबसे youngest MLA दा एसेम्बली आव मिताली ठाकुरान ना देरहादोंना BJP निफ्राय दा आसामनाबो गासै 126 MLA seats दंमोन नाथाय बारायगोन नामा एबार मोनथामसे BTC आव बारायोब्ला दा बेखिनि आरो दा सबे माने कमेन्ट्स खालामदों कि माने कैंसिल হ'ব नालागे বুলি आमिতো বিচাৰা নাই कैंसिल হ'ব লাগে বুলি হিখিনি আছিল আমাৰ লাইভ সেশন ন থ্যাংক ইউ সো মাচ জয়েন কৰাৰ কাৰণে এন্ড অফিচিয়েল নোটিস তো আহা নাই ৰে ভাই অডিও লাইব্ৰেৰী অফিচিয়েল নোটিস আহা নাই कैंसिल होवार ऑफिशियल नोटिस आहा নাই जिबिलाक मानुहे पास करेছে তেওঁলোকৰ কাৰণে গ্ৰুপ বনাব পাৰিব নেকি দাদা মই নোৱাৰিম মই গ্ৰুপ মানে দায়িত্ব নলম কাৰণ গ্ৰুপ খুলিলে এনেকা হয় কি মানে যাতে জতে প্ৰতি নাম্বাৰটো লয় তাৰপিছত এনে মেছেজ কৰি থাকে আননেসেসাৰি स्कुल प्रभिन्सियलाइजेशन माब्ला जागोन ब्र निउ गभर्नमेन्टआ मा इनिशिएटिभ दायित्व थागोन कारण बिथांमोना इसे मिटिंआव मेनसन खालामदों कि माने प्रभिन्सियलाइज खालामनाय बिखिनि खामानिखौ सरकारनि दायित्व माब्ला जागोन आंथ' मिथिला आपडेट होगोन दे बड'टेक नोंथां अन्जना बर' आं गमखौनो मोनजिया नों लाइभआव बेसेबां जाखायो डोन्ट नो कैंसिल दा खालाम प्लिज ग्रेड 4 3 निखौ
केन्सेल खालामबा गभर्नमेन्टआ दुखु मोनगोन, इयुथ्सआ गाज्रि मोनगोन आरो MLA इलेक्सनावहाय निस्सय माबा मोनसे स्ट्रं इनिशिएटिभ लागोन इयुथ्सआ। बे ट्रु। जुदि केन्सेल खालामा ना दानि ग्रेड 3 ग्रेड 4 खौहाय स्ट्रं खालामगोन इयुथ्सआ MLA इलेक्सनाव। एबारनि सरकारखौ जेनोखि माखासे सिस्टेमखौ थिग मोनैनि थाखायनो एसे बोराबखादों इयुथ्सआ आरो जुदि फिर खनसे आरो जुदि रिपिटलि जुदि बेबायदि खालामबा गभर्नमेन्टआ एसे दुखु मोनजागोन इयुथ्सजों, माने दुखु मोनजागोन आरो स्टुडेन्टस लेभेलजों। खारन जोंनि मेहनतखौ जोंनि खस्थ' खालामनाय स्ट्रागलखौ बुजिनांगोन ना, बुजिब লাগিব নহয় আমাৰ কষ্টটো চৰকাৰে। চবেই কষ্ট কৰিছে ন IPO পৰা লাষ্টলৈকে। যেতিয়া IPO এনে পোৱা নাছিলে ন, IPO পোৱাৰ কাৰণে ইমান কষ্ট কৰিব লগা হৈছিলে। কোনোবা শ্বিলং পৰা আনিছে, কোনোবা বেংগলৰ পৰা আনিছে, কোনোবা দিল্লী মুম্বাইৰ পৰা আনিব পাৰে। তাৰপিছত এক্সাম যাওঁতে মানে বহুত খৰচা হ'ল, ভাইবা টেষ্ট যাওঁতে বহুত খৰচা হ'ল, চাহ খাইছিল, কিবা কিবি খাইছিল ন, পানী খাইছিল, হোটেল ভাড়া আছিলে, ৰিক্সা ভাড়া আছিলে। এইবিলাক ইমান ডাঙৰ কথা নহয়, কিন্তু মেইন টাইমটো মানে চবৰ কাৰণে ৱেইট নকৰে। টাইম চবৰ কাৰণে মানে কি বুলি কয় এইটো মানে ৰৈ নাথাকে ন। মই কি বুলি ক'লো SMS হৈছে না মানে গম নাপাওঁ দেই। इलेक्सननि सिगां मोनबा मोजांमोन, इलेक्सननि सिगां मोनबा मोजांमोन, येस। रिजाल्ट नायनाय दासिमबो बरिना थान्स। आच्ছা CSB खौनो गोदानै दानाय खामानिया दासिमबो जाबोआखै नोंथां। स्टेट जबनि इनफरमेसन लाबोनाया मोजां बे समा। CSB कमप्लिट जाबासो फाइनाल। CSB नि टार्म्सआनो जोबाखै बोरै CSB जानो, बेनो मोनसे इसु जादों जानांगौ सिङावहाय। CSB फिक्स टार्म्स थायोना, बे फिक्स टार्म्सखौ जुदि कमप्लिट खालामाबाथ' एसे प्रब्लेम जानो नागिरो। कि जानि बेनि थाखायनो CSB गोदानै निउलि इन्टारनेलि सोरखौ होनांगौ होना जाखाजोबबायगोन, बाट अपेनलि दासिमबोथ' जोङो CSB दानि जों खोथाखौ खोनायाखैबा नुवाखैबो, लिस्ट आउट जाखायो होयोब्ला। थ' टार्म्स कमप्लिट जायैखाय प्रब्लेमबो जादों जानांगौ आंनि मथेब्ला। बाट सिङाव मा जादों बे उननि बाथ्रा। खिन्थु नैबे नभेम्बराव मोनसेनाव मोनसे नटिसआ फैगोन बायदि। CSB গ্ৰটন কৰিলে নেকি দাদা? নাই কৰা বৰ্তমান আমি দেখাই নাই, কি মানে হৈছে হোৱা নাই বুলি আমি দেখাই নাই। নটিচ আহিলে এতিয়াতো বিশ্বাস কৰিব নোৱাৰোঁ। हान्ड्रेड मार्क्सनि जायगायाव जुदि हमना ला 95 बा 100 मोननायफोरखौ बिजिरना नाय। जुदि सन्देह जादोंब्ला सरकारा प्लिज। आच्ছা, बेफोर सरकारनि दायथ' थाबाय, सरकारा मा खालामा। जास्ट मोनसेल' जोंहा नेदोंखि माने जाहाथे सरकारा रिटेनखौ माने केन्सेल खालामा। एथ' मोजां इउनिभार्सिटिनि एग्जाम कन्डाक्ट जानायखौ केन्सेल खालामा, बेखौसो जों नभेम्बराव 28 एज जाबाय आरो दा नभेम्बराव 28 जाबायना SSC आव। होमबा नोंनि बैसोनिखौ लाया, मोनसे काट अफ डेट थायोथ', बे काट अफ डेटजों 18 to 28 जानांगोन दे। चान्स दं बादि मोनदों आङो, खारन नभेम्बरखौ लाया दे। हमना ला सेप्तेम्बर अक्ट'बरखौ लानो हागौ, नभेम्बरखौ लानाय नङा। कारेन्ट मान्थखौ लाया, डेट अफ इसु थायोथ' बेखौसो लागोन। मोनहैगोन जेने तेने मोनगोन नोङो ST आव। नेगासिनो दङ ना, थ' प्रेक्टिस खालामबाय था। BTC खौ दोनथ'नानै जुदि आसाम पुलिसाव बैसो दङबा दासिमबो प्रेक्टिस खालामबाय था, हरखाबै फैगोन आरो थाबनो फिजिकेल टेस्ट जागोन। दा CMआहाय लण्डनाव थांदों, दिनै लण्डनाव दंहैयो। दा CMआ लण्डननिफ्राय फैबानो मोनसेनाव मोनसे खबर मोनसिगोन। CMआहाय लण्डन थांनायनि उनावहाय एपइन्टमेन्टखौ रानसिगोन, ADR खौ रानसिगोन, मेडिकेलखौ रानसिगोन। दिनै लण्डन थांदों माखासे खामानिनि थाखाय, लाइभआव फैना बुंदोंमोन। आरो बे जापाननि लण्डननि माखासे स्किम फैदोंमोन ना, जेरै CM पेर'ना स्किम ना मामोनलाय, बेफोरनि खामानियाव थांनो जानांगौ। MU साइनिं जायो नालाय, बेफोराव गोबांथार खामानि थायो प्रजेक्टआवहाय, दा बेफोराव थाङो आरो। गोदान CSB नि मेम्बारफोरा केन्सेल खालामनो नागिरब्ला केस होजागोन ने? थ' बेखौ गोजामफ्रा मा खालामो, बे जुदि केस जायोबा 3 इयार्स 4 बोसोरा साख्रि होनो हायै कन्डिसन जागोन। होमबा सोरनि लस? सरकारनि लस नङा, जों इयुथ्सनि लस जागोन। मेनलि सरकाराथ' जेरावबो लस जाया, मेनलि जोंनि इयुथ्सनि बैसोआ टाइमा लस जायो। बैसोआ रावखौबो नेनानै थाया। दिनै सिख्ला गाबोननो बुरिगोन, नङा होमबा? दिनै सेंग्रा गाबोननो बोरायगोन। ओंखायनो सरकारा जाहाथे
प्रेजेन्ट कन्डिशन अफ युथ्सनिखौ बुजिनांगोन सबर लाइफটো এনেকা হ'ব কি মানে যদি কেনচেল কৰে নহয় আকৌ মানে এক্সাম পাতিব লাগে বা এপ্লাই কৰিব লাগে টাইমটো মানে যাব আৰু মানে টাইম যাব এটা ষ্টেবিলিটি মানে সেম কন্ডিশন নাথাকে সবৰ কি হয় নহয় তো ফিচাৰ কৰা এটা চাই যাওক কি হয় বাট আমি বিচাৰিছো কি মানে যাতে কেনসেল নকৰে চৰকাৰে টেনটো আৰু আহি টকা টাইমৰ যাতে পৰি থাকা এইয়া ষ্টেটৰ চাকৰি আহি আছে Gr-3 Gr-4 ADR 3.0 আসাম পুলিচ মেডিকেল আসাম ফৰেষ্ট But lastly, kata saudara saya yang masih kata langan, jadi da niki mando haria STB gas no na, to bisni subung unjimaya, से कौटिनि बारा दंखायो होमबा से कौटिनि बारा थानायाव जोंनि 40 लाख एबा 45 लाख का बिसोरजोंहाय बोरै नांनो हानो बोरै फेर फाथिनो हानो ना बोरै सलायनो हानो बिसोरो गोजौ गाखोखानाय जों गाहायनि मानसि दानि जिबादि साख्रियाव कम्पिटिशना जायो आरो जुदि जाबफिनना होयोब्ला सानदो कि माने फैबाय थानाय टाइमावहाय ओंखाम 3% मार्टेल फेमिलिफोरनि खोथाखौ खथाखौ दानगोन नामा बे गासैबो गोदान सरकारा मा लायो गोदान सरकारनि सायाव जाजोबबाय 3% रिजार्भेशन खथा बेफोरो एक्स-एनडिबि खथा बेखौ सरकारा दानिया मा खालामबा बिसोरसो बिसिनि आखायाव थाजोबगोन आरो दाथ' सिगांनि सरकारा 3% होदोंमोन ना मार्टेल्स फेमिलिनि थाखाय जोबोर मोजांमोन दा बेखौ लायोना लाया दानि गोदान सरकारा एक्सेप्ट खालामा दा बे गासैबो गोदान सरकारनि आखायाव थागोन आरो दा बेखिनिया खालामो गासैबो कन्टेन्टखौ बुजिबाय लाइभआ गोबावानो जाबायगोन 20 मिनिट्स थांबाय एन्ड नेक्स्टआव सम लाइभ फैगोन नोंथांमोना नायनो दा एन्ड लास्टलि जायनाखि पिएम किसान मोनो 19 नभेम्बर राङा हाबसिगोन एकाउन्टआव 2000 फैसाया बारायाखै बेनो 2000 खौ मोनगोन आरो लास्ट मोनसेबाव आसामनि स्किम अरुण'दय बिटिआव मोनथ'वाखै बिटिसिआव दासिमबो ब्लक लेभेलाव पेन्डिं जाना दं खामानिया आरो गोदान सरकारनिफ्राय मोनसे रिकमेन्डेसन लिस्टबो हरदों जेनेखि थालांदोंमोन थांनाय बारावहाय मोनाखैमोन ना थ' बिसोरखौ डिएसि एप्रुभ खालामनानै अफिस लेभेलाव ब्लक लेभेलाव हरनानै बेखौहाय पर्टेलाव एप्रुभ खालामो आरो पर्टेलाव एप्रुभ खालामबासो बियो पर्टेलाव एन्ट्रि जानानै स्टेट गभर्नमेन्टआव फाइनेन्सआव थांनानै बियो हाबगोन बेनो जाबाय 1250 एमाउन्ट पार मान्थ डेटआ जाहैबाय 10 तारिखाव मोनो दा बेखौ मावथ'वाखै दासान्दि पेन डाउन जागासिनो दं ब्लक लेभेलाव पेन डाउन माने मा जेनेखि कन्ट्रेक्चुअल साख्रि मावगासिनो दं आन्डार पिएनआरडि डिपार्टमेन्ट थ' बिसोरो एभ्रि ब्लकआव अल आसाम पेन डाउन जागासिनो दङ माने डट पेनखौनो दायो दोनथ'बाय एकदम लिरला जेबो खामानि मावला अफिसनि पिएनआरडिआव आरो अफिस लेभेलाव माबायावहाय ब्लक लेभेलाव आरो मेक्सिमाम 80%आ पिएनआरडि कन्ट्रेक्चुअल जायोथ' ब्लक लेभेलाव थ' बिसोर जुदि खामानि मावोबा न'नि खामानि पेन्सननि खामानि जब कार्डनि खामानि एभ्रिथिं खामानियानो स्टप जाना दङ दासान्दि बर्थमान रावबो दाङाखै ओंखायनो दा एसे अरुण'दयाबो लेट जानो हागौ जुदि पेन डाउना जाबाय थायोब्ला बेनो पेन डाउना मानि थाखाय जादों होनोबा सेलारि इस्यु सेलारिया बारायनांगौ सेलारिया 10% बारायनांगौ बेनो बारायाखै प्लास गुबुन मिसननिखौ नायोब्ला बहुतटा सेलारिया बारायबाय बिसिना दा पिएनआरडिना बारायाखै दा बेखायनो बेखौ बारायबासो माने खामानिखौ मावगोन होननानै दायो बर्थमान पेन डाउन खालामगासिनो दङ पिएनआरडि कन्ट्रेक्चुअल बेसिस मावग्राफोरा आरो इन्जिनियारिंनिफ्राय लानानै कम्पिउटार एसिस्टेन्ट ओरैहाय जिपिसि थाबाय ग्राम पन्चायत कर्डिनेटर ना देन जिआरएस थाबाय ग्राम रजगार सहायक बेनिफ्राय बेलेग पस्ट जेनेखि दङ कन्ट्रेक्ट बेसिसाव थ' गासैबो पेन डाउन दायो सोलिगासिनो दङ ओमफ्राय दा 19 तारिखमोन लास्ट डेटआ दा मा जायो बारायबावगोन नामा थ' बेखौ नेक्स्टआवसो खोन्थानो हासिगोन दा ओंखायनो अरुण'दया एसे लेट जागोन दा पेन्डिं जाना दङ पर्टेलावहाय बर्थमान दे बेनोसैमोन दिनैनि लाइभ स्ट्रिमा नोंथांमोना बबेनिफ्राय लाइभ नायगासिनो लास्टलि कमेन्ट्स खालामदो एभ्रिवान कमेन्ट्स खालाम कि माने बहानिफ्राय लाइभ स्ट्रिम नायगासिनो दङ लाइभ सेसनाव दङ नोंथांमोना जइन खालामनानै दे माबा टाक कमेन्ट्स खालामदो सोर दङ एन्ड नेक्स्टआव गाबोन कन्टेन्ट फैगोन गोबां गोदान जब फैदों रिसेन्टलि फैदों सेन्ट्रेल लेभेलनि बाट केन्द्र बिद्यालय पस्टिं जागोन अनजना नायदों बाक्सा रनि
आंगुर बाक्सा सालबारि आदा आच्चा बिजनिनि सोर दङ बर' साइडआव सबा जागोननि सोर दङ खोन्थानोसै बिजनिनि सोर दङ बर' साइडआव सबा जागोननि थांनांगौ दङ लोगो मोनगोन लोगो हमनांगोन बेबि बर' नायदों क'क्राझार मिजि बसुमतारी नायदों क'क्राझार एन्ड जेखाइ खबाइ चिरांनिफ्राय नायदों मनिसा आइ एम फ्रम आच्चा आइ एम तामुलपुर आच्चा BTC नि टेट काट अफनि सायाव जों डिसकास खालामबाय नायफिनबानो मोनगोन 57 58 थांगोन नामा मिजिंगुरि बाक्सा आरो कनेश्वर एन्ड उदालगुरि एन्ड नयन्त शिलं चेरि ब्लजमासो दंहैयो नामा दोङो भुटाननिफ्राय सासे फैदों नंगौना मा जाखो बर' साइडआव सबाय 9 10 11 जानुवारि 2026 बिजनियाव ना बिजनि माबा मोनसे थेंफाख्रि फोथाराव थेंफाख्रि फोथाराव सोर बिनि दङ आच्चा प्रतिभा रामसियारि बाक्सा बिजनिनि सोर दङ नोंथांमोना बिजनिनि सोर दङ बिजनियाथ' चिराङाव गोलैयोना थ' बर' साइडआव सबाय लोगो मोनसिगोनलाय थांनाय बारावबो लोगो मोनदोंमोन नङा होमबा जेब्ला उदालगुरियाव जादोंमोन जोंनि उदालगुरि टाउननि 20-25 किल'मिटार डिमाकुसि होननायावहाय बाव जादोंमोन गनेश्वर बर' टंला Gr-3 रमेश दैमारि तामुलपुर क्रिस बि आं बिजनिनिफ्राय आदा आच्चा बिजनिनिफ्राय नामा खाथि जायो नामा बर' साइडआव सबा जाग्राया थ' बाव थांगोन नालाय एबारै लोगो मोनगोन मोजां ब्लग खालामहैनांगोन आरो नायनांगोन प्रग्रामसफोरखौहाय रुनि बर' डिमाकुसि एन्ड गनेश्वर तामुलपुर आच्चा फैदों मनज खैराबारि Marco Kia will raise government to further process of Gr-3 degree level I don't know यार कनेश्वर दिमा रनि नुदों नोंनि कमेन्ट्सखौ नुदों दा बेनोमोन दिनैनि लाइभ स्ट्रिमावहाय दा नेक्स्ट गभर्नमेन्टआ मा इनिशिएटिभ लायो बेखौ आं खोन्थागासिनो दङ वेलकाम चिराङाव आंना आच्चा जेखाइ खबाइना चिरांना रावबो गैया नामा जेनोखि साइडआव सबा जागोन मिन्थिया नामा लकेलना सेन्ट्रेलनि 65 माने 65 खुंगा एनुवेल कनफारेन्स बेखौ मा होनगोनमोनलाय बोसोरारि जथुम्मा बिजनियाव लादों थ' बिनि सायाव बेनारखौ आं होना होसिगोन बारा गोबाव गैला कनफार्म जाजोबबानो होसिगोन बर' साइडआव सबानि मानगोनां सेक्रेटारि बिथांनाव खनसे कनफार्मेसन लागोन आं फन खालामनानै थ' ओमफ्राय जुदि जायगाया थिग मारबा आङो आपडेटखौ होनो हागोन आरो आरामसे जाहाथे माने बयबो मोनथियो आरो बयबो थाङो आरो बयबो बाहागो लानांगौ बर' साइडआव सबायाव मानोना बर' साइडआव सबाया माला फाउन्डेसन जादोंमोन बेफोरखौबो सोङोथ' इन्टारभिउआवहाय 16 नभेम्बर 1952 नङा होमबा बेफोरखौहाय जाहाथे माने नायो आरो आच्चा ठीक আছে जोङो आच्चा लाइभआव फैनानै मोजां मोनदों नङा होमबा नोंथांमोना लाइभआव फैनानै मोजां मोनदों दा कमेन्ट्स खालामसै थ' बड'जब इनफो इउटुब चेनेलाव लाइभआव फैनानै मोजां मोनदों ना नोंथांमोना थ' बड'जब बहुत सारा दङ दायो बहुत सारा बड'जबा बहुत जाबाय बहुत जाबाय मारै मोनदों कमेन्ट्सआव खोन्थाहरदो लाइभ फैनानै नोंथांमोना अग्निबीरखौ र' खोन्थागासिनो दं फंबाय टेनसन लानाङा रनि मोजां मोनदों आच्चा अके थेंक इउ स' माच लाइभआव सम जइन जाबाय था आच्चा बर' लागोआव ओंखारना आच्चा अनजालि बसुमतारी थांनांगोन दै होमबालाय थांगोन माने थांनायखौनो लाखादों लोगोफोर जमा थांगोन जोबोद मोजां जादों रमेश दैमारि गोजोननाय थाबाय दे होमबालाय दोनसैना थ' आइ होप BTC आ जाहाथे थाबैनो रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ रिप्रसेस खालामनो हायो आरो इउथ्सखौ जाहाथे माने बेकारनिफ्राय जाहाथे एटलिस्ट 3000 इउथ्सखौ जाहाथे एंगेज खालामनो हायो गभर्नमेन्ट जा कन्ट्रेक्ट बेसिस जा एनिथिं प्रजेक्ट जा मा जा जिखुनु जाया जाहाथे साख्रिखौ होयो स' थेंक इउ स' माच लाइभआव थानायनि थाखाय एन्ड नेक्स्टआव थेंक इउ लाइभखौ दोनसै एन्ड गाबोन फुङावहाय भिडिअ मोनगोन बेनो जाबाय अनलि अन बड'जब इनफो इउटुब चेनेल थ' अनजना बर' भेरि नाइस लाइभ आदा थेंक इउ स' माच जगेन्द्र क'क्राझारनिफ्राय ना आच्चा जेखाइ खबाय गुड नाइट एभरिवान गुड नाइट नेक्स्टआव लोगो मोनगोन टाटा बाय